हेलो लोगोफोर बरायबाय बड' Gr.4 अफिसियेल इउटुब चेनेलाव बेसेबांसो मार्क्स मोनोब्ला नोंथांमोना स्किल टेस्टआव थांगोन एबा अरेलाव नोंथांमोना थांगोन Gr.3 Gr.4 बेनो जाबाय SLRC 26,000 वेकेन्सियाव दा एग्जाम डेट फैगासिनो दङ नोंथांमोननि एग्जाम डेटआ 21 आव मोनसे जागोन आरो लोगोसे 28 आव मोनसे जागोन Gr.4 आ सिगां जागोन 21 एन्ड Gr.3 आ 28 आव बेखौ नोंथांमोननि क्लियार खालामबाय दा लोगोफोर नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामो जे बे जाबाय बेसेबां काट अफ थांगोन आरो बेसेबां नोंथांमोना मोनोब्ला सेकेन्ड स्टेज अरेल एबा स्किल टेस्टआव थांगोन बेनि सायाव जों बेयाव एनालाइज खालामगोन दा जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जोंनि बड' Gr.4 अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो नोंथांमोना बेबायदि जबनि आपडेट मोननो दा गोबाव खालामा जों थांगोन एग्जाम डेटखौ नायगोन बेनिफ्राय जों थांगोन अफिसियेल जोङो नटिफिकेसन जोङो माखासेखौ नायफिनगोन जेरै माबायदि टाइपनि एग्जाम जागोन आरो लोगोसे बेसेबां नोंथांमोनखौहाय लांगोन स्किल टेस्टआव माबायदि रोखोमनि लांनाय जागोन आरो बे SLRC आव बेसेबां डिपार्टमेन्ट दङ बेनि सायावबो जों बेयाव डिसकास खालामगोन जाहाथे जों एसे एनै मिथियो दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइडआव बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो बेयावनो गासैबो गाइडलाइन्सखौ नायनो हागौमोन आरो लोगोसे एडमिट फैयोब्लाबो बेनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन दा ओरैबायदि बे मोनसे आपडेट फैदों आरो जायफ्रानोखि सिगांनि बे सेकेन्डारि इडुकेसन बेनिफ्राय एलिमेन्टारि इडुकेसनावहाय एप्लाइ खालामदोंमोननो Gr.3 लेभेलाव दा बैसोर जुदि बे SLRC आव एप्लाइ खालामाखैबा बिथांमोनखौहाय एप्लाइ खालामनो हानायनि अपसन होदों आरो लास्ट डेटआ 25 जुलाइ आरो जायफ्रा एप्लाइ खालामखाबाय जेबो दांनांगौनि गोनांथि गैया बाट नोंथांमोना जेबो बेयाव गिनांगौ गैया गासिबो सेफ जनाव नोंथांमोना दंखायो जास्ट जायफ्रा खालामाखै बिथांमोनखौसो खालामनो होनाय जादोंमोन दानिया जों फैबाय बेयाव Gr.4 लेभेलाव बेसेबांनि एग्जाम जागोन गासै 135 कुइसन मोनगोन नोंथांमोना आरो बेयाव नेगेटिभ गैखाया आरो मोनसे हाबानो 1 नाम्बार मोननाय जागोन टाइमा नोंथांमोना 120 मिनिट्स मोनदों दा बेयाव लांगोन नोंथांमोनखौ स्किल टेस्टआव एबा इन्टारभिउआव लांगोन पार्सनेल इन्टारभिउ एबा अरेल लायो नालाय Gr.4 आव 1:2 लांगोन डेट मिन्स मोनसे पस्टआव सानैल' लिंहरनाय जागोन दा हमना ला 10,000 एग्जाम्पल होबाय आं 10,000 एग्जाम्पल जास्ट 10,000 वेकेन्सि दङबा 20,000 खौ लांनाय जागोन आरो स्किल टेस्टआव दा बे नोंथांमोना स्किल टेस्टआव थांनो थाखाय बे 135 नि नाम्बाराव एग्जामाव बेसेबां मोनोब्ला नोंथांमोना स्किल टेस्टआव थांनो हागोन आं बेखौ मेक्सिमाम होखानोसै मानोना जाहाथे मोजाङै फरायो दा 135 नि गेजेराव नोंथांमोना हायाब्लाबो 110 प्लास लानो नाजा 110 प्लास लानो नाजा मानोना बेयाव गोबां एप्लाइ खालामदों बयबो एग्जाम लिरगोन होनजायो मानोना बेबायदि भेकेन्सिया फैनाय इजि नङा दा बेखायनो 26,000 आव गोबां लाख लाख एप्लाइ खालामदों नालाय गोबां एग्जाम लिरगोन आरो लकेलावनो जागोन नालाय एग्जामा बेखायनो काट अफआ गोजौ थांगोन आरो बेयाव जेब्ला नेगेटिभ गैया दा बेखायनो 110 लानो नाजा Gr.4 लेभेलाव आरो लोगोसे नोंथांमोनाहाय बेयाव नेगेटिभ गैया नालाय बेखायनो गासैखौबो एन्सारखौ नोंथांमोना होनो नाजाबानो जाबाय जुदि गोरोबफ्लाङोबा नाम्बारखौ मोननाय बायदि स' बेनिफ्राय Gr.3 आव दा Gr.3 नि एग्जामा 28 आगस्टआव जागोन नालाय 175 नि जागोन दे 175 नि एग्जाम जागोन Gr.3 लेभेलाव आरो बेयाव नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोना ओरैबायदि मोनगोन 1.75 नोंथांमोना नाम्बारखौ मोननाय जागोन गासै 175 नि एग्जाम जागोन बेयावबो 1:1 लागोन बेखायनो नोंथांमोना मा खालामनांगोन 150 टारगेट खालाम 150 टारगेट खालाम 175 आव अब्ला नोंथांमोना स्किल टेस्टआव थांनायनि चान्सआ थागोन दा बेखायनो नोंथांमोना ओरैबायदि खालाम ग्रेजुवेट लेभेला 175 जागोन दे ग्रेजुवेट लेभेला आरो बेनिफ्राय मोनसे दंबावो बे जाबाय नोंथांमोननि एचएस लेभेलनिया 150 जागोन आरो मोनसे हायोब्ला नोंथांमोना 1.5 मोनगोन गासै 100 कुइसन थागोन ग्रेजुवेट लेभेलावबो 100 कुइसन बेनिफ्राय एचएस लेभेलावबो नाथाय Gr.4 लेभेला नोंथांमोना एसे आलदा मोनदों 135 ता नोंथांमोना मोनदों कुइसनखौहाय आरो मोनसे हाबा 1 नाम्बार मोननाय जागोन नाथाय Gr.3 नि माखासे डिग्री लेभेला 1.75 नाम्बार मोनगोन मोनसे हाबानो आरो एचएस लेभेला 1.5 नोंथांमोना नाम्बारखौ मोननाय जागोन दा जायखिजाया नोंथांमोना मा खालामनांगोन ग्रेजुवेट लेभेला मा खालामनांगोन नोंथांमोनाहाय 150 टारगेट आरो लोगोसे एचएस लेभेला 150 नालाय अब्ला नोंथांमोना 130 टारगेट नोंथांमोना खालामनांगोन 130 टारगेट नोंथांमोना खालामनांगोन 150 आव एचएस पास लेभेलाव आरो डिपार्टमेन्टसा बेयाव मा हाबना दङ नोंथांमोनाथ' गोबां नुबोबाय जेरैहाय एपिडिसिएल केन्सेल जाबाय एग्रिकालचार केन्सेल जाबाय इरिगेसन केन्सेल जाबाय आरो लोगोसे फरेस्टआबो दासिमबो जायाखै बेनिफ्राय माखासे इडुकेसन लेभेलाव दङ आरो लोगोसे सेकेन्डारि इडुकेसन लेभेलाव दङ दा बेफोरबायदि माखासे डिपार्टमेन्टआ हाबनानै जमा मोनसे डाटा लानानै बेयाव 26,000 भेकेन्सि ओंखारदों बेखायनो बेयाव गोबां डिपार्टमेन्ट थागोन आरो बेयाव नोंथांमोना साफा साफा जि काट अफ सोलियो बेयावनो नोंथांमोना थांनो नाजा एबा नोंथांमोनखौहाय लांगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय साख्रिखौ होनाय जागोन दा हमना ला नोंथाङा जेरावबो इलिजिबल जाबायब्ला नोङो जेराव नोङो गोरोबो बेयावनो नोंखौ लांनाय जागोन आरो साख्रिखौ होनाय जागोन दा मोजाङा बेनो जि पस्टआव नोंथाङा मोनथाम मोनब्रै एप्लाइ खालामदोंबा नोंहा जेरावबो चान्सआ थाबाय मोनसेल' खालामदोंबा मोनसेल' नोङो चान्सआ थाबाय आरो दा जायखिजाया लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आपडेटआ दा नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम
आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो जबनि नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन।